लोगोफोर दाउ सावबाय जोंहा दाउ बेदर जानोसै न'नि दाउ आरो लकेल मासे ग्रेयाव हमजालायबाय आंजों। हाय लोगोफोर, गुड इभिनिं। नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बयखौ बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर, मोनाबिलिनिफ्रायसो दिनैहाय ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आं सनाफोर। जोंहा दिनैहाय मोनायाव मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोना एसे स्राय दिन्थिनोसै आङो लोगोफोर। आङो दा नै मोनायाव मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिनोसै। आङो दा नै दाउ हमहैनो नागिरदों आरो गग्रायाव लोगोफोर, नायलांबाय थादो। बिदिब्ला आंहा दिनैहाय दाउ जागोन आरो लकेल दाउ न'नि। नोंथांमोना बेखौनो एसे दिन्थिनोसै आरो सनाफोर। बायाबा दिनैबो जोबजासिम नायदोलाय थुदो लोगोफोर। बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै। नै गुमैजों आंजों दाउ हमहैनोसै आरो गग्रायाव। लोगोफोर, जोंहा दाउ हमनो नागिरदों। जोंहा दाउ हमनोसै लोगोफोर। अरलै थसा ओमफ्राय बोरै हमगोन आंलाय? नै दाउ हमनोसै लोगोफोर आंहा। नै जोंहा दाउआ बेखिनियानोसै लोगोफोर। अबेखौ हमनांगौथाय? बेखौनो हमनोसै नामाथाय? बेखौ दाउ जानोसै लोगोफोर। नै आङो दा हमनोसै दाउखौ। नैबे दाउज्लाखौनो हमनोसै। जाजासिगोन आंजों। ओंखारदों। हमबाय लोगोफोर। नै दाउला देखुराया जाजासिगोन जोंजों। होदो। नै लोगोफोर, दाउ सावबाय जोंहा दाउ बेदर जानोसै। न'नि दाउ आरो लकेल मासे ग्रेयाव हमजालायबाय आंजों। लोगोफोर, नै सबाय बिमा आलु लाब्रा ओमफ्राय दाउ भाजा एवनोसै आरो आंहा। नै दाउखौथ' दासो सावगासिनो, ओमफ्राय आङो नै दा सबाय बिमाखौ एवग्रोसिगोन आरो। सबाय बिमा एवनोसै लोगोफोर। सबाय बिमा लाब्रा। लाब्राजों जानोसै लोगोफोर। जहल बानायलायासै, दालि संनोसै आङो। सबाय बिमा आलु लाब्रा दाउ फ्राय। दाउ सावगासिनो आंहा, दायो संगासिनो। सबाय बिमा संनो मोजां आङो दा दै होनोसै। दै होनानै फोमोनसै। मोनबाय थाथोंसै। नै दाउखौबो दाखांबाय लोगोफोर। दाउ एवनोसै। नै दाउलाया लांथियामोन नालाय एसे ओंखारबाय बेदरा। दाउ एवनोसै आङो। लोगोफोर, दाउ एवबाय आंहा। चिकेन फ्राय खालामसै जोङो।
मस्ला मस्लि होनानै मोजाङै एवथ्रमबाय आं लोगोफोर दसे उनाव दै होगासिनो एसे खोबहाबबावनोसै लोगोफोर आंना दाउ एवथ्रमनाय जाबाय आङो दै होनोसै दै होनानै फोमोनसै लोगोफोर आंना आलु सबाय बिमा लाब्राया मोनबाय आरो नै बेदरखौबो दरनै होलाबाय बेयावबो मोनबाय सबाय बिमा आलु लाब्राया नै लोगोफोर जोंहा मोनानि ओंखाम जानोसै नै दाउ बेदर फ्राय आलु सबाय बिमा दाउ नै ओरैजाय गुमैया जागासिनो लोगोफोरनि आंहाबो जानोसै आरो नै ओरैजाय बेवाइफोरजों नानि जादों आङो दा नै नानिखौ बानानै लाग्रोबाय आरो आं जागासिनो दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय